Bubagra ki ayo lokal Bubagra ayo lokal Bubagra ayo lokal kami Bubagra pakai apa Bubagra tinggal tiga Bubagra hambai ini साल बेलाय नांगौमानि साल ini साल मारि के 18 तारिख नवेम्बर 2025 ओ सालनि सानजा जरावो सारै साल कसां जरावो वय मिरो बिसि अंदरनि बाराय कपला कामियो कायसा तिनि जों जयनिं प्रग्राम खालायमानखा ति प्रमोट थानि ओइ दाल बिदाल पार्टीनि फायाकारै हा दफा जातिते थेयासाकनि बाङै तांलाय सिनायनि बर' जांगरि खावै तिनि अकायते borok tini sakha agi kubun patio tongpro kabangma assurance rojaka phiaba kaisa sanu implement khaijaiga o phainai rok totally family onkha 11 family butar ke 29 butar oboro byapagno BJP party yakaroi tini sini tripura mothani bana eba maharajani khorangno kharawi tini phaika abarokno ese ang waimurane observer hisabai borone lamjago ei borone loge tongnai asuk sini bai thagya BJP sorok dak BJP sorok torban kamini sini takhuk 70 বছর ক্রস খাইজা কইনো নগ রয়া হনৈ গভর্নমেন্ট স্কিম নগ রয়া হনৈ কা সমানি ন ডিএম বাই কক সালাইबै বরকनो নগ প্রভাইড খাইমাকা তৈবो मिया फरो अरो बाराय कपलानि उत्तर कॉलोनी आरो नि चिनि बुकु खरकसानि नक ताखुकनि नक नुका असक कन्डिशन हाया फियाबो ओ बीजेपी रो सिक्रि सकरो खायु तै गोबां मातिनि जयनिं खायनि दंमानि बरक सिक्रि मानि बाय दिनि नियो जयनिं फाइबेल मालिया फियाबो आसक बाय बाथाक तंगिया दिनि अरो जतनि रिजनल प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइटीएफ नि टीडब्ल्यूएफ मेन पार्टीनि जतो सांगरि खावे अखाजाक ते एलाकानि जत्तो ताखु बुकुरक खा बाक्साके अखाजाक बसकांनि सालो अपकमिंग इलेक्शन बीसी इलेक्शन गायके अरनियो कायनि कायथा अनकन्टेस्ट बाय सीट दखल खायना हिनै समय ताङै जतनो तियार अखालायका बसि दिनि ओ जयनिं प्रोग्राम बिसितै दुखुरकनो स्राय स्राय मेसेज रो जतनो हामबाय आबो ततिबो मथना चिनि राजानो जों नासबानि हि जों नमन नासलाय तब तंजाबो ताउ सब सबायजाल हा चिनि के आन प्रॉब्लम के हायसि चिनि यानि खाके तैबे सजा जतनो न आं साबायजाबो तैनो कायसा व्यवस्था खलाय रबायजा दिनै